खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय क'क्राझाराव दैयाव गब'नानै बिमा फिसा सानैनि जिउ खहा। क'क्राझाराव मोनसे बिखा खामथावना जाथाया जालाङो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिलाव बिमा फिसा दैयाव गब'नानै जिउ गोमायो। बिमानि मुंखौ 22 बोसोर बैसोनि रन्जु नार्जारी आरो फिसानि मुंखौ 1 बोसोर 6 दाननि कारिश्मा नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। बबेखानि सानैसो ना गुरबाय थानाय सुबुंफोरा बिसोरनि गोथै देहाखौ बोखाङो होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावखुलिखौ सानथामनि थाखाय कन्टामिनेट जन फोसावबाय। आसामाव कर'ना भाइरासनि थासारिया सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो। बेबादिनो क'क्राझार जिल्लायावबो माहारियारि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावखुलिखौ 24 जुलाइनिफ्राय 26 जुलाइ खालारसिम सानथामनि थाखाय कन्टामिनेट जन फोसावो। मिथिनाय बादिब्ला क'क्राझाराव मैया सानसेयावनो 42 सुबुंफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनो। थामथियाव दङ क'क्राझाराव कर'ना पजिटिभ गोनां सानै आइजोफोरा गथ' जोनोम होयो। क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव कर'ना पजिटिभ गोनां सानै आइजोफोरा गथ' जोनोम होयो। बे कर'ना पजिटिभ गोनां सानै आइजोखौ क'क्राझार तितागुरि ओनसोलनि 32 बोसोर बैसोनि रन्जुन महन्त आरो 22 बोसोर बैसोनि कंकना बर्मन होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला साननैसो सिगां बे सानै आइजोनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायलाय क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिनि वार्डआव थिसननाय जादोंमोन। खुसिनि बाथ्राया बेनोदि जोनोम जानाय गथ' सानैनि देहायाव कर'ना नेगेटिभ मोनो। ब्रैथियाव दङ रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखिया चिरां जिल्लायाव दावबायहैदों। आसामाव गिख्रंथाव बेराम कर'नाजों लोगोसे दैबानाजोंबो जुजिनांगासिनो दङ। बे समावनो रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखिया चिरां जिल्लायाव दैबानाजों सिलिंखार जानाय थावनिफोरखौ नायगिदिंहैयो। बिथाङा हाग्रामा दालाङाव नुजाथि हैनानै आइ दैमानि खुरखानायखौ नायगिदिङो आरो बेनि उनाव बिजनी महकुमानि सिङाव थानाय माखासे रैखाथि बादायाव दावबायहैनानै सुलाद लाहैयो आरो दुखुथिया सुबुंफोरजों दसे सम सावरायलायो। बबेखानि बिथां जगदीश मुखिया आइ दैमानि हा खुरखानायखौ अरायथा सुस्रांनो थाखाय मिरु सरकारनिसिम लाइजाम लिरहरगोन होनना खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुंथियो। बाथियाव दङ लखिमपुर जिल्लायाव फिसाया गावनि बिसिखौ देगारजों गाग्लोबनानै बुथारो। लखिमपुर जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बिहुपुरियाव फिसाया गावनि आंगो बिसिखौ देगारजों गाग्लोबनानै बुथारो। बुथारजाग्रा आइजोखौ साजिदा बेगम आरो बुथारग्रा जुनाद आखुनि मुंखौ जामालुद्दिन होनना सिनायथिनाय जादों। बिथाङा बिसिजों लोगोसे गावनि बिमा बिफाखौबो गाग्लोबनानै जोखोम खालामो होनना मिथिनो मोननाय जादों। जायनि उनाव बिथांखौ पुलिसआ खायो आरो पुलिसआ खानाय समाव पुलिसनि सायावबो गाग्लोबो होनना मिथिनो मोननाय जादों। दथियाव दङ प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द आरो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ जानबुंनि गेजेरजों सावरायलायो। प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द आरो रायजोनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ आसामाव सोलिबाय थानाय माखासे जेंनाफोरनि सायाव सावरायलायो। रिपर्टनि बादिब्ला प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्दआ गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ आसामाव सोलिबाय थानाय दैबाना, कर'ना खैफोद, बागजान, हा गिसिखानाय, आफ्रिकान स्वाइन फिभारफोर बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायनि सायाव जानबुंनि गेजेरजों खौरां लायो। बबेखानि भाइस प्रेसिडेन्ट भेंकैया नायडुआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै आसामाव दैबानाजों लोमसावजानानै जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायो। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।